मानसिया जखम जायाखिसै होननानै खोनानो मोन्दों सानैसोल' जखम जादों होननानै बुंदों नायदो नै बेयावनो आइ पलिटेकनिक सिफुङाव जानायनि जाथाय बियो गारि बेलथायनाय Bentar. आं दासो ओजों थांदोंमोन आं खोलाहा नामायलांदोंमोन ओमफ्राय मोजां दा खबरसमोन नै बेखौ दानलै सिकिउरिटि औ दे माब्रैथो जाया ओमफ्रायलाय लड बारा जादों ने मानसिबोथ' गाखोदोंमोन ओमफ्राय माब्रै जाखो मानसिया मोजां जायाखिसै माबा गाज्रि जादों सानैसो माथो आघात जादों होननाय खोनादों एसे एनै जादों ने बाहायगौ मोजांलै ने एफाग्राब आघात जायाखिसै दैयाव थांखादों एकदमबारे बेयाव गोलैलांला रासिन खस्थ' मोननो हागौमोन मानसियानो आरोबा बाहायगौ मोजां बोरियावसो गोग्लैदों बिदिनो मानसिफ्रा